जिमि आरो बे समाव मोनसे गोनां रादाब फोसावनो लादों। चिरां जिल्लायाव दैबानाजों लोमसाव जादों। चिरां जिल्लानि बिजयपुर गामिया दैबानाजों लोमसाव जादों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय पानबारि बिजयपुर गामिया दैबानाजों लोमसाव जादों। न' बां लोमसाव जानानै थानो थाखाय न' गैजायै जादों सुबुंफोरा। चिरां बिजनीयाव दैबानाजों लोमसाव जादों। बे समाव आबुङै फोरमायनो लादों चिरां जिल्ला पानबारियाव दैबानाजों लोमसाव जादों। बिजयपुर गामिया दैबानाजों लोमसाव जादों। फुंनि 6 रिंगासो समाव हरखाब बुरिसिता दैमानि दैया लोमसाव फैयो गामिखौ। न' बां बारि बागान लोमसाव जाबाय गामियाव। जाउनाव थानो थाखाय न' गैजायै जादों सुबुंफोरा। चिरां जिल्ला पानबारियाव दैबानाजों लोमसाव जाबाय। चिरां जिल्ला बिजनी महकुमा पानबारिनि सिङाव थानाय बिजयपुर गामिया दैबानाजों लोमसाव जादों। फुंनि 6 रिंगासो समाव हरखाब बुरिसिता दैमानि दैया लोमसाव फैयो गामिखौ। न' बां बारि बागान लोमसाव जाबाय गामियाव। जाउनाव थानो थाखाय न' गैजायै जादों सुबुंफोरा। गथ' गथाय लानानै न'खरनि सुबुंफोरा थानो थाखाय न' गैजायै जाबाय। हरखाब दैबानाजों लोमसाव जानानै आलाय सिलाय जानांदों न'खरनि सुबुंफोरा। रैखाथि जायगायाव थानो थाखाय बादा लानांदों रायजोफोरा। दैबानाजों लोमसाव जानाय न'खरफोरा बिटिसि सरकारनिफ्राय मदद हास्थायदों। सासे थाखो 5आव फरायबाय थानाय उन्दै गथ'आबो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनिफ्राय मदद बिनायखौबो नुनो मोनदों। आरो थानो थाखाय न' गैजायै जाबाय चिरां जिल्ला पानबारि बिजयपुर गामिनि न'खरफोरा। फिन खेबसे फोरमायनो लादों चिरां जिल्ला पानबारियाव दैबानाजों लोमसाव जादों। आरो बे नुथायानो जादों चिरां जिल्ला बिजनी पानबारिनि सिङाव थानाय बिजयपुर गामिनि नुथाय। आरो बे गामिया दायो दैबानाजों लोमसाव जानानै आलाय सिलाय जानांदों। आरो बे आलाय सिलाय जानाय न'खरफोरा बिटिसि सरकारनिफ्राय मदद हास्थायदों। फुंनि 6 रिंगासो समाव हरखाब बुरिसिता दैमानि दैया लोमसाव फैयो गामिखौ। न' बां बारि बागान लोमसाव जाबाय गामियाव। जाउनाव थानो थाखाय न' गैजायै जादों सुबुंफोरा। गथ' गथाय लानानै न'खरनि सुबुंफोरा थानो थाखाय न' गैजायै जाबाय। हरखाब दैबानाजों लोमसाव जानानै आलाय सिलाय जानांदों न'खरनि सुबुंफोरा। रैखाथि जायगायाव थानो थाखाय बादा लानांदों रायजोफोरा। आरो दैबानाजों लोमसाव जाबाय न'खरफोरा। आरो बे दैबानाजों लोमसाव जानाय न'खरफोरा बिटिसि सरकारनिफ्राय मदद हास्थायदों। गुबुन फारसेथिं सासे थाखो 5आव फरायबाय थानाय उन्दै गथ'आबो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनिफ्राय मदद बिनायखौ नुनो मोनदों। थानो थाखाय न' गैजायै जाबाय चिरां जिल्ला पानबारि बिजयपुर गामिनि न'खरफोरा। आरो बे दैबानाजों सैनांनाय न'खरफोरनो दा बिटिसि सरकारा मा राहा लागोन बेयो समाजो फोरमायगोन। हाग्रामा महिलारि सार्जननि न'आ बायजोब्बाय, जोंनो न'खौ गोदान नांगौ। बड'सा एकाडेमिनिफ्राय। बड'सा एकाडेमियाव बिजयपुर पानबारि चिरां डिस्ट्रिक्टआव। दे। हाग्रामा महिलारि सार्जननि न'आ बायजोब्बाय, जोंनो न'खौ गोदान नांगौ। बड'सा एकाडेमिनिफ्राय। बड'सा एकाडेमियाव बिजयपुर पानबारि चिरां डिस्ट्रिक्टआव। दे। हाग्रामा महिलारि सार्जननि न'आ बायजोब्बाय, जोंनो न'खौ गोदान नांगौ। बड'सा एकाडेमिनिफ्राय। बड'सा एकाडेमियाव बिजयपुर पानबारि चिरां डिस्ट्रिक्टआव। दे। हाग्रामा महिलारि सार्जननि न'आ बायजोब्बाय, जोंनो न'खौ गोदान नांगौ। बड'सा एकाडेमिनिफ्राय। बड'सा एकाडेमियाव बिजयपुर पानबारि चिरां डिस्ट्रिक्टआव। दे। हाग्रामा महिलारि सार्जननि न'आ बायजोब्बाय, जोंनो न'खौ गोदान नांगौ। बड'सा एकाडेमिनिफ्राय। बड'सा एकाडेमियाव बिजयपुर पानबारि चिरां डिस्ट्रिक्टआव। दे। हाग्रामा महिलारि सार्जननि न'आ बायजोब्बाय, जोंनो न'खौ गोदान नांगौ। बड'सा एकाडेमिनिफ्राय। बड'सा एकाडेमियाव
बिजयपुर पानबारि चिरां डिस्ट्रिक्टआव दे हाग्रामा महिलारि सार्जननि न'आ बायजोब्बाय जोंनो न'खौ गोदान नांगौ बड'सा एकाडेमिखौ बड'सा एकाडेमियाव बिजयपुर पानबारि चिरां डिस्ट्रिक्टआव दे हाग्रामा महिलारि सार्जननि न'आ बायजोब्बाय जोंनो न'खौ गोदान नांगौ बड'सा एकाडेमिखौ बड'सा एकाडेमियाव बिजयपुर पानबारि चिरां डिस्ट्रिक्टआव दे हाग्रामा महिलारि सार्जननि न'आ बायजोब्बाय जोंनो न'खौ गोदान नांगौ बड'सा एकाडेमिखौ बड'सा एकाडेमियाव